बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो फिन आरोबाव बरायबाय। सुबुनखाता दखरा एबसुनि 52थि बोसोरसालिया जथुमाया खुंफुं जाबाय। सुबुनखाता दखरा एबसुनि खुंगा 52थि बोसोरसालिया जथुमाखौ 22 आरो 23 डिसेम्बराव साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। अदालगुरि गुदि फरायसालिनि लांगोना मोखाङाव खुंफुंनाय सुबुनखाता दखरा एबसुनि बे बोसोरसालिया जथुमायाव थान्दै मेलनि गेजेरजों फैगौ 2025 निफ्राय 26 बोसोरनि थाखाय बाबुराम बर'खौ आफादगिरि आरो नबिन ब्रह्मखौ गाहाय नेहाथारि महरै सायख'यो। सुबुनखाता दखरा एबसुनि आफादगिरि बाबुराम बर'नि मासि लानानै सामलायनायजों बे जथुमानि गेवलां मेलनि हाबाफारिखौ बिटिसि हायुङारि खुंथायनि बुंथिगिरि खाथिराम बर'आ बेखेवनानै होनायजों लोगोसे बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। बेजों लोगोसेनो मिरु एबसुनि लोगो नेहाथारि दिनेश ब्रह्मआ गाहाय आलासि महरै बाहागो लायो। गेवलां मेलनि गेजेरजों दिनेश ब्रह्मआ बुंथियो दि जोनोम जानाय समनिफ्रायनो एबसुआ बर' माहारिनि रैखाथिनि थाखाय खामानि मावबोदों। खौसेथि थामोनथा आरो जौगाथाय बे मोन्थोरखौ लानानै गोख्रों खामानि मावबोदों। एबसुनि माहारि रैखाथिनि खामानि मावनायखौ जायफोरा सोंखारिदों बिसोर बर' माहारिजों नेवसिजादों, बर' माहारिनिफ्राय गावसोरनो गैया जालांदों। जायफोरा एबसुखौ सोंखारियो बिथांमोनहा एबसुनि थांखि आरो मावथांखिफोरखौ मोजाङै बुजियाखै। एबसुखौ सोंखारिग्रा बिथांमोनहा बर' हारिनि बर' बिमानि मोदैखौ हुगारनो थाखाय खामानि मावनोब्ला एबसु, बर' थुनलाइ आफाद, बर' हारिमु आफादाव थानानै खामानि मावफै होनना लोगो नेहाथारि दिनेश ब्रह्मआ खावलायो। सुबुनखाता दखरा एबसुनि खुंगा 52थि बोसोरारि जथुमायाव तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारि, बारग' गाहाय फोरोंगिरि कमलाकान्त बर' आरो आजिरा मोननाय फोरोंगिरि भद्रेश्वर दैमारिजों लोगोसे माखासे गोबां आलासिफोरा बाहागो लादोंमोन। सुबुनखाता दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोननि 52थि बोसोरसालि जथुमा बेखौ उदालगुरि गुदि फरायसालियाव गाजा गोमजायै साननैनि हाबाफारिजों खुंदों आरो दिनै बिथांमोना गेवलां मेल लादोंमोन आरो बे गेवलां मेलाव आंबो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे सोद्रोमा महरै बाहागो लानानै बिराद गोजोननाय मोनबाय। सुबुनखाता ओनसोलनि 43 गामिनि रायजो राजाफोरजों रायलायनानै गोजोननाय मोनदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो मा मावबोखो आरो फैबाय थानाय समाव मा मावनो लादों बेखौ जों बिथांमोननो फोरमायदों आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे मावथांखि लानानै जिफोर खामानि मावनो लादों बेवहाय रायजो राजा बिथांमोनखौ जोङो मदद होनो खावलायदों। मानोना रायजो राजानि मदद मोनाब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जोंनि मावथांखिफोरखौ जोङो माब्लाबा जाफुंहोनो हाया। बेनिखायनो बिथांमोनखौ मदद होनो थाखाय खावलायनाय जादों। एबसुआ 1927 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव जोनोम मोनदोंमोन आरो 2024 मायथाइसिम बेयो 57 बोसोर आबुं जाबाय। जों एबसुनि जारिमिनखौ जों नायोब्ला बै समावबो एबसुआ जोनोम जानाय समावबो एबसुखौ गोबां जोंनि गेजेरनिफ्रायनो गोबां राजखान्थि बिथिङाव बा गोबां बिथिङाव जोंखौ सोंखारनायखौ जों नुदोंमोन आरो जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव आलादा बड'लेण्डनि थाखाय जों सोमावसारदों बै समावबो माखासे जोंनि हारिनिनो माखासे सुबुङा दुलाराय बर' फरायसाफोरखौ सोंखारिदोंमोन आरो आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननाय जि मोनसे हानजा दङ, एबसु दङ, आथिखालावबो दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोंनि मानसियानो गोबां सोंखारियो। बेबायदि सोंखारनाया गोदान बाथ्रा नङा, गोदोबो सोंखारिदों, दाबो सोंखारिदों। नाथाय जों नुदों जायफोरा एबसुखौ सोंखारिदों बिथांमोना रायजो राजाजों नेवसिजादों, बिथांमोना गोमालांदों आरो जों रायजो राजानि अननायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जानायनिफ्राय आथिखालसिम जों 57 बोसोर जों आबुं बोसोराव जों आगान होबाय आरो जों सानो एबसुआ जि मोनथाम मोन्थोरखौ लानानै जोङो जोनोम जादों, इउनिटि, सार्भाइभेल एन्ड प्रस्पेरिटि, खौसेथि, थामोनथाय आरो दावगाथाय, बे मोनथाम मोन्थोरखौ लानानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लासिम बुहुमाव बर' हारिया थांनानै थागोन बै समसिम दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो बर' हारिखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि मोनसे गेरेमसा माहारि दाफुंनो थाखाय जे सिमां नुदोंमोन बै सिमांखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ बुहुमाव मोनसे गेरेमसा माहारि दानो थाखाय जों खामानि मावलांबाय थागोन। आरो जों सानो जायफोरा एबसुखौ जोंखौ दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारियो, जों सानो जायफोरा सोंखारिदों बिथांमोना जानो हागौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखिखौ बिथांमोना मोजाङै बुजि मोनाखै। ओंखायनो बिथांमोनखौ खावलायगोन नोंथाङाबो जुदि बर' हारिखौ मोजां मोनमारोब्ला, नोंथाङाबो बर' बिमानि मेगननि मोदैखौ हुगारनायनि थाखाय खामानि मावनो गोसोब्ला नोंथाङाबो दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावफै, नोंथाङाबो बर' थुनलाइ आफादाव खामानि मावफै, नोंथाङाबो दुलाराय बर' हारिमु आफादाव खामानि मावफै। मानोना जों साफ्रोमबो बर'फ्रानो खौसेयै बर' हारिखौ
गादबनाय नेवसिनाय सोबख'जानायनिफ्राय उदां खालामनो थाखायनो जों खामानि मावबाय थादों। बे बेलायाव बयखौबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि प्लेटफर्माव फैनानै आङो खामानि मावफुंनो थाखाय गुरै खावलायहरबाय। सुबनखाथा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 52थि बोसोरसालिया जथुम्माया मैयानिफ्राय जागायनानै अर्थात 22 खालारनिफ्राय जागायनानै दिनै 23 खालार दिनै बे गेवलां मेल। बे गेवलां मेलनि हाबाफारिखौ जोंनि सुबनखाथा ओनसोलनिनो सानसुमै मेलेमजिबि फोरोंगिरि सार आरो समाज सिबियारि बिथांमोननि गाहाम हामलायनायनि गेजेरजों हयथ' जोङो दिनैनि गेवलां मेलखौ जों खुंफुंनो हादों। दा बे गेवलां मेल खुंफुंनायाव जोङो साफ्रोमबो रायजो राजानिफ्राय जों मदद मोननो हादों। दा आरो बे गेवलां मेलनि गेजेरजों जों मैया 22 खालारनि हरावहाय जोङो थान्दै मेल जथुमदोंमोन। बे थान्दै मेलनि गेजेरजों हयथ' जोंनि ओनसोलाव माखासे समाजारि जेंना जेंगोना सुस्रांनायनि खोथाखौ जोङो बिथांखि हिसाबै जोङो फैगौ 2 बोसोर 2025 आरो 2026 जाय बिथांमोना गोदान बिबान मोनबाय बिथांमोननो हयथ' जों बे हाबाफारिखौ मावफुंगोन होननानै जोङो रादाय होनानै होदों आरो। दा बेखिनिखौनो आं बुंबाय। जोंनि सुबनखाथा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 52थि बोसोरसालिया जथुम्मानि बे गेवलां मेलावहाय हयथ' जोङो जोंनि बागानपारा जथाइनि 25 नं बागानपारा समस्तिनि मानगोनां बुंथिगिरि काथिराम बर' सारखौ जोङो दिनैनि मेलनि बेखेवगिरि हिसाबै जों हांख्रायनानै जों मोननो हादों। आरो बेनि उनावहाय जोङो गाहाय आलासि हिसाबै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिनो लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म सारखौ जोङो गाहाय आलासि हिसाबै जों मोननो हादों। आरो बेनि उनावहाय जोङो जर'खा आलासि हिसाबै जोङो 43 नं तामुलपुर जथाइनिनो मानगोनां MLA सार MLA जलेन दैमारि सारखौ जों मोनफुंनो हादों। आरो बेजों लोगोसे जोंनि ओनसोलनिनो सानसुमै मेलेमजिबि समाज सिबियारि आरो आजिरा मोननाय फोरोंगिरि सार बिथांमोनखौ जोङो दिनैनि गेवलां मेलावहाय जोङो माननि आलासि हिसाबै जों हांख्रायनानै मोननो हादों। दा बेनि गेजेरजोंनो हयथ' जोंनि 52थि बोसोरसालिया जथुम्माया हयथ' बारलांगोन आं बेखौ मिजिंथिबाय।